सिनेमा नुदोंबाबो जोङो मोगथाङाव लोगो मोनाखैमोन। दा एकदम बिथांनि न'आवनो फैनानै थोंजोङै जोङो लोगो हमफैदोंमोन आरो बिथांखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों आरो बिथांनिनो जोङो न'खराव हाबनानै जों बायदिसिना बिथांनाव गोदोनि बाथ्राखौ सोंनानै जों काली कुमार लाहारी फिसाला आंनि न'खराव दिनै नुजाफैदों। आं जोबोद गोजोननाय मोनबाय। आङो बिथांखौ माने सासे साहित्यिक हिसाबै बिराद गुरुत्थ' होयोमोन। नुवाखै मानसिखौ आं सिनायनोबो हायामोन। दिनै बिथांनि फिसालानो आंनि न'आव गाफैदों, आफाथि होफैदों। आं बिराद गोजोननाय मोनदों। आं बेवहाय फैनानै जोंहा जितेन्द्र नार्जारी बिथां आलायारननि जि एक्टर गोजाम गोदोनि सासे एक्टर बिथांखौ सिनेमा नुदोंबाबो जोङो मोगथाङाव लोगो मोनाखैमोन। दा एकदम बिथांनि न'आवनो फैनानै थोंजोङै जोङो लोगो हमफैदोंमोन आरो बिथांखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों आरो बिथांनिनो जोङो न'खराव हाबनानै जों बायदिसिना बिथांनाव गोदोनि बाथ्राखौ सोंनानै जोबोर मोजां मोनदों। बिथांनिनो बाजै दङ, बिथांखौ जों जयै लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय। इयुनावहाय बिथाङा गोलाव जिउ थांनानै थानो हाथों बेखौनो मिजिंथिबाय, खुलुमनाय थाबाय। जोबोद साबायखर थाबाय। जोनोमपुरी नागारनानै अननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव। जोनोमपुरी नागारनानै अननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव। बे संसाराव गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया। पे